Toro 12 घन्टानि बन्दङै दङ सिनि जे मेन डिमान्ड गेट दिबालन तै जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन हमनो तै जों जत हाईवे जत जे मेन लामारक जत सारा तिरपनि जे एडिसियाम तयो जों फुं 6टानि सिम ब्लक खाइदङ जों अरो तिनि लेम्बुसराव सिनि बुजनगर वाकिनगर एबा मोहनपुर एसेम्बलिनि जों अरो ब्लक खाइदङ यांख्रि जे इमार्जेंसी रक एम्बुलेंस रक बा जेकुनु इमार्जेंसी के सोंलायनाय तेमन बादे ते कुनु किछु मालाया सिनि तिप्रसा दफा आसिक बसरमनि जे सिनि मानते सकते मायां दमनि सिनि सोंगासो चबा खायहेमनि अमबो खाय सिनि चबा अ चबा नंग जों तिनि सक्सेसफुल खायनाय ते सारा तिरब्राबो अ बन्द सक्सेसफुल अब सुजरते बबो हाइचरि दं बबो हाइचु खामरो कुनु तो केबं मुरक तरक दाउ सुजरते कुनु क्रय शान्ति कायनो अ बन्द जतन मानि तो आमचाइनि जत दुकानपाट बन्द जत गाड़ी गुरा इमार्जेंसी गाड़ी छाड़ा कुन गाड़ी लाइदि दाहो जरते अबनति पुलिस रगनि बम हाइ यात्री रग बुझत पुलिस त और फोर्स जाय नाय दाउसु जर कुनु आयाको जों कुन बो बरनि एगेन्स्ट बया जों कुनु बिसुनि एगेन्स्ट जों सिन बन्द शान्ति के मानिवि पालि थानाय तै सारा जत लुकुरङ बां कइनाय तमो सिनति दासा तम बुनि दफा যতন বন্ধন যাতে শান্তিকে মানি লাগে আমরা বাংলা কাইছে তাবো বাংলা